साबायखर थाबाय बयखौबो जिरायनो थाखाय आङो खावलायहरनाय जाहैबाय। दानि हाबाफारि बायदियै जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि जोंनि बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' बिथांखौ आङो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों आङो बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसेयै दिनैनि बे मेलाव जोंनि इउपिपिएलनि आफादगिरि बारग' बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारखौ गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लानो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। दतमा परिबर्तन जात्रा बे हाबाफारिखौ दिनै जोबनाय फारसे आगान सुरलांगासिनो दङ। दा बेवहाय दिनै जोंनि बे फोसावनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन, जोंनि क'क्राझारनि बिजाथि सासे गोख्रों लाइमोन दैदेनगिरि राजु कुमार नार्जारी बिथां, जोंनि बारग' इएम उकिल मुसाहारि बिथां, बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि सासे मिरुनि नेहाथारि इराग्दाव ब्रह्म, बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि मिरुनि नेहाथारि ब्रज बसुमतारी, अमरजित बसुमतारी आरो लोगोसे जोंनि माइनरिटि सेलनि आफादगिरि मन्टु दे, जोंहा इलेक्शन स्टेरिं कमिटि मेनेजमेन्ट कमिटिनि आफादगिरि बिद्याधर ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरि लोगोफोर, आङो बे समाव बयनिसिमबो फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। আজিৰ এই ৰেলীত অংশগ্ৰহণ কৰা আমাৰ মাসকল, বাইদেউসকল, দাদাসকল, ভাই ভনীসকললৈ মই আহি থকা ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জনাইছো। সবে ভালে আছেনে? ইউপিপিএল জিন্দাবাদ, ইউপিপিএল জিন্দাবাদ, রাজু কুমার নার্জারি জিন্দাবাদ, রাজু কুমার নার্জারি জিন্দাবাদ, দতমা জিন্দাবাদ, ইউজি ব্রহ্ম জিন্দাবাদ, ইউজি ব্রহ্ম জিন্দাবাদ, উকিল মুসাহারি জিন্দাবাদ, ইউপিপিএল জিন্দাবাদ। गोजोन्थों। মই बहुत दीघलीया भाषण राखिब बिचरा नाई। अलरेडी आमार मंत्री महोदय